आं बेहायनो जतनो खुलुमका नोंनि मिडियानि बिसिंथि जत खाकाहाम दाखौ बुखौ हास्टेनि चिनि कक सालायमानिनो नोंनि चेनेलनि बिसिंथि नायथंनाय रंगबो आं खाकाहाम जानो आव म जराबाय गजालै जरानि बिसिंथि गोबांमा पलिटिक्स बो मा खालायलायो ओमफ्राय बुबाग्रानि चয়েस तिप्रमथानि ककनो सानाय तिप्रमथानि बरक फानो अफिसियली बीजेपीनि सिम्बल मीन्स अब बीजेपीनि कैंडिडेट ओंगै थांगो हायफोनो बरक दाबो चिनि बुबाग्रानि बाहानक चिनि जों फैलाखै कुमारी माने दाबो तो महरानि इनका चिनि कीर्ति सिंह देबबर्मा बनो बुबाग्रानि ककबाय बीजेपीनि सिम्बल लुई फानो ईस्ट त्रिपुरा फर्थकामिं पार्लियामेंट इलेक्शन कैंडिडेट खायजा एवं जों आं निजे बहायनो बेलायखे खातंथका आं चिनि महारानी चिनि कीर्ति सिंह देबबर्मानो बेलाय बेलायखे खाकाहाम जानोगो आं खाखायो ईस्ट त्रिपुरा पार्लियामेंट सेगमेंटनि म कन्स्टिट्यूएंसीनि जत ताखु काहाम बुखु काहाम तिप्रासा नन तिप्रासा थुरु निनि मणिपुरी हिंदुस्तानी जतनो चिनि बुसकांनि तिप्रमथ हबाय सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट जे एकॉर्ड मनी कन्स्टिट्यूशनल सल्यूशन बागै भारतनि संविधाननि बिसिंथिनो म एग्रीमेंट बो नायथक कायनो पायनो एवं ओ एग्रीमेंटनि सामुं काहामकै नखनानि जागाव जोंनि महारानी कीर्ति सिंह देबबर्मा ईस्ट त्रिपुराव पार्लियामेंट इलेक्शन जितुई बबो काहामपनि सामुं कायनो आं बेलेखे खातंथको बनो बेलाय बेलेखे खाकाहाम याफारो एवं आं पक कचारनाय चिनि ईस्ट त्रिपुराव टंनाय जत लुकुरक जरा इलेक्टोरल्स वोटार्स बरक खाबाय खुबबायनो चिनि म कीर्ति सिंह देबबर्मानो गोबां म बुटबाय कप्लाय खायनो ताई खायजादि हिनि आं जबानि कबो हामबाय सार लुकुरक दाबुक साइनिया बाक्साय बा साइमानो माने बमारिवा बुदनाय आपदेट हो लुकुरक साइनिया पर बिसार साइ नाजिसिनि त्रिपुरानि बररक बेलेखिनो कनसास दङ अब किसे किसे बरक खाय वाना जब बमारिवा बुदनाय बमारि तै बुद बासानाय साकलाय जाखा एवं उराम उराम जोंबो साइनो दंलायो बुबाग्रा बसावो गोबां मा चिनि केबेंनाय बदलनि बरक बसालायो जे महारानी कीर्ति सिंह देबबर्मा बीजेपीनि सिलेक्टेड बीजेपीनि टिकेट नावै पार्लियामेंट बासावो ईस्ट त्रिपुरा कन्स्टिट्यूएंसी बिनि सिम्बलता मंनाय अब साबोथाय कथालके सिं दंबा है दिबा अब ताई सुंगानि ककरि सिनि बरकपुनि कन्फ्यूजिंग गया जारा अब कन्फ्यूज नि सानाय र बरबो आसेमानि सिमियमति खेनो जत बेरामनो जत थायोनो बरा हायके बरकनो आमति खयै अरफोर खायनो बगै चाचोगै दङ हामबाय।